जय हिन्द। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय अहंकार। मानसिया जोबोर अहंकार सानोना, मानसिया मानसिखौ जोबोर इनसाल्ट खालामोना, बेनि सायाव दिनैनि भिडिअ'आ। लोगोफोर, बे भिडिअ'खौ लाबोयैनि आगोलावनो मोनथाम कमेन्ट आंनि दाखालि बावैनि भिडिअ कमेन्ट हरनायखौ फरायग्रोनि, बेनिफ्राय भिडिअ स्टार्ट जागोन। जनाथन शर्ट्स भिडिअस नोंबो जागोन र' माने आंखौ मा होनदो? पुलिस केस जागोन बा नोंबो जियालाव थांगोन र'। आङो स्क्रिनाव बोना होगोन नाय। मेब्ला मुसाहारि नोंबो सासे बाद्रायनानै दङ दासान्दि, नोंबो मालाबा बिदि जागोन, माने आंबो पुलिस केस जागोन मालाबा। बेनिफ्राय सासे हरबावदों निसान बसुमतारी, है सैमा गियान नोंबो बांद्रायो, माने नोंनियाबो बांद्रायो। अके, बिसोरो मा बुंदों? आंखौबो माने पुलिस केस जानांगौ आंनि सायावबो, नोंनि बुंनाय रावफोरावबो नोंबो सानसे पुलिस केस जागोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। अहंकार, जोङो बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन। अब्ला आं फंनै बाथ्रा बुंग्रोनि। आङो मैया मोनसे निउसाव नुदों, मोनसे गामि बोराय बुरैल', फिसाजो सानैखौ हाबा हरखांबाय, बेनिफ्राय बुरैया बेमाराव गोलैना दंमोन, बिफाया हाजिरा मावै मावै बिबथिङै नायग'नो हाला, मा खालामबावनो, न'आबो दैज्लां बोथोराव न'आबो गाज्रि जालांजोब्बाय, बेनिफ्राय बोराया हारसिंनो आलायनानै थैबाय आरो बुरैयाबो गैला। फिसाजो सानैया गुबुनाव हाबा हरजानाय। बेसे दुखुनांथाव। आं दिनै जोङो इउटुबखौ मानो बानायदों? जों दिनै बैफोरबायदि गामियाव सोरबा बोराय बुरैल' बेफोरबायदि गोलैनानै दङ, बैफोरखौ जोङो मा, जों गामिनि मानसिफोरा औवा थसे थसे खांनानैब्लाबो बैसोरबायदि हालोदाव गोलैना थानाय बोराय बुरैखौ जोङो मा राहा लामा होनो हागोन? जोङो दिनै ज' जालायनानै अनलायनानै बैसोरनो न' गंसे बानायना होनो हागोन ना हाया? 50 थाखा 100 फैसा खांनानै जोङो मायबा मोनसे बै बोराय बुरैनि सायाव जों मायबा मोनसे राहा लानो हागोन ना हाया? बेनिफ्राय बेफोरखौ जोङो सरकारनो देखायनोसो जों दिनै इउटुब भिडिअ बानायगासिनो दङ। बैफोरबायदि खामानिखौ रायजो राजाफोरा, गोरिब गुन्द्राखौ, एसेबां खस्थ' दङ मोनसे न'खरा, बेखौ रायजो राजाया माबायदि खौसे जानानै अनलायनानै बैसोरनि न'खरखौ एसे जौगाहोनो हागोन, एसे माने रेहाय होनो हागोन, जों दिनै बेफोरबायदिसो सानो आरो जों बेफोरबायदिसो खामानि मावनो नागिरगासिनो दङ। आं बेखौनो बुंगोन, आंनि बाथ्रा बुंनायाव बा आंनि भिडिअनि गेजेरजों सोरबा करोड़ टाका लस जादोंब्ला आंखौ केस हो, आंखौ जेलाव सो। आंनि बाथ्रा बुंनायजों सोरनिबा थांबाय थानाय लामायाव माने सु होथेनाय बायदि जादोंब्ला, नोंनि खामानियाव आं बाथ्रा बुंनानै नोंनि खामानिखौ आं गोथि होदोब्ला आंखौ पुलिस केस हो आरो जेलाव हगार हर। मानसिया एसेबां अहंकार जानाङा, मिथिबाय? आं डाइरेक्ट रोखा बुंखागोन, नोंनि बिजनेसा लस जादोंब्ला, करोड़ टाका लस जादोंब्ला आंखौ केस हो। बिसोरो जाबायदि कमेन्ट हरदो। लोगोफोर, सैथो बाथ्राखौ मानसिफोरा हजम खालामनाया आरो गाज्रि मोनो। दिनै बुहुमाव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मा गोबां दङ, नोंनो बेफोरबायदि खामानि मावनो हागोन, नोंनो बेफोरबायदि खामानि मावनो हागोन, नोंनो बेफोरबायदि होगोन, बेफोरबायदि खामानि मावै मावै सोरखौबा थगायबो जोंनियाव धोनि जानाय मानसि दङ। नाथाय बैफोरबायदि मानसिखौ रावबो जेबो खालामनोबो हाया, बुंनोबो हाया जोंनि बर' हारिनि गेजेराव। नाथाय माबायदि मानसिजों जोंनि बर' हारिनि गेजेराव अहंकार, मिथिबायना? जाय मानसिया सैथो बाथ्रा बुंनो थांगोन, जाय मानसिया माने गोरोन्थिखौ नुनानै बुंगोन। एसेबां गोरोन्थिखौ मानसिया माबायदि नायना थानो हानो? एसेबां नंखाय बाथ्राखौ माबायदि नायना थानानै मानसिया नुनो हायाना? अब्ला बैफोरबायदि सासे सानै मानसि ओंखारगोन ना, अब्लानिया मा जायो? ओरैबायदि अहंकार जायो बिसोरनि सायाव। नाथाय दिनै जोङो गोबां मानसिखौ नुनो मोनबाय, गुबुनखौ अहंकार सानै दिनैबो जेबो गैया। सैथो बाथ्रा बुंगोन आं, गोबां मानसियानो लाजिगोन। खोनासं, मोनसे एग्जाम्पल होनि आं। मालाबा आङो फुटबल ग्राउन्डआव फुटबल गेलेयो,
माने माबा मोनसे गिदिर खेला जादों आरोना गोबां मानसि नायदों बेवहाय बेनिफ्राय आं फुटबल गेलेयो बेनिफ्राय ओरैबायदि मजाक उरायग्रा सेंग्राफोर दोङो गामि खाथिफोरनिनो ओइ दिनै फुटबलाव दिनै जेम्स गेलेगोन दै जेम्सनि टीमनि गेलेगोन ओइ जेम्स गेलेगोन दै जेम्सनि बिमा बिफा नायनो फैगोन बेवहाय ओइ जायगा हेगारना हो दै जायगा हेगारना हो नोंसोरो सियार दोन दै उनथिं बेफोरबायदि बुंग्रा मानसि दङ ओरैबायदि अहंकार आरे गावथ' फुटबल गेलेनो रोङा गुबुन गेलेब्ला गुबुनखौ इनसाल्ट खालामनानै ओरैबायदि हा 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 होननानै मिनिजोबसिगोन सेंग्राफ्रा जमानो ओइ सोरबा सासे माने इनसाल्ट खालामग्रा ओंखारगोन ओइ जेम्स गेलेगोन दै दिनै जेम्स गेलेगोन जेम्सआ फुटबल गेलेनो नायदो हा बिसा बिमा बिफा नायनो फैजोबगोन दै जागा हेगारना दै जागा दोन होननानै इनसाल्ट खालामनिफ्राय गासिबो मिनिजोबसिगोन आरो अहंकार नों मानसिखौ बेफोरबायदि अहंकार बाथ्रा बुंनानै नों अहंकार नों साननानै सोरनिबा सायाव नों जेबो मुलाम्फा जाया लाइफआव नों हारसिंनो गोदोगोन आं रोखा बुंखागोन उन्दैनिफ्रायनो गावबा गाव खामानियाव थाङो स्कुलाव थाङो फैयो खेला गेलेयो ओरैबायदि अहंकार सानो मानसिफोरा बेनि गेजेरावबो बेनिफ्राय मा होनना बुंगोन बिफाया जुमाय फाग्लाथ' ओइ बेनि बिफाया जुमाय फाग्लालै जुमाय फाग्लानि फिसा जोंनियाथ' बेफोरबायदिसो नंगौना नङा बेनिफ्राय बै जुमाय फाग्लानि फिसाया जेब्ला मोजां जागोन अब्लानिया ओरैबायदि अहंकार जाबोसिगोन मानो होनब्ला फिसालायाबो जुमाय फाग्लानै लोंनानै गोलैना थायोब्ला रायजोफोरा जोबोर मोजां मोनगौमोन जुमाय फाग्ला जाबाय दे बरिया जुमाय फाग्ला जाबाबो फिसालाखौ मिनिगौमोन मिनिगोना मिनिया जुमाय फाग्ला जाबा जुमाय फाग्ला जाबायलै होनना मिनियोना मोजां मोनना बेनिफ्राय बे गथ'आ मोजां जायोब्लाबो मा जागोन मोजां जाबायलै होननानै बेनि सायावबो अहंकार जाबोयो मानसिया बेनिखायनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं बुङो जाय मानसिया जेबो खामानिखौनो मावाखै जाय मानसिया गावबा गावनि खामानियाव थोंजों थाबायगासिनो दङ बे मानसिखौनो मालाबाबो अहंकार साननाङा गावनियावनो नांजोबो गावनियावनो लस जाजोबो आरो आङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ फंनैसो बुंबावगोन लभ मालाबाबो जाना अहंकार आरो लब मालाबाबो जाना नों खामानि मावनो नाजा टारगेट खालाम खामानिखौ टारगेट खालामनानै खामानि माव नों अहंकार जानानै जेबो लाब नङा जों दिनै उनथिं खोनाफिनजोबो मानसिफोर बाथ्रा बुंनायखौ अहंकार बाथ्रा बुंनायखौ बेनिफ्राय जाय अहंकार बाथ्रा बुंदो दिनै जोंफोरनि बेसेबा सिङाव बिसोरो जों गुबुनजों अहंकार बाथ्रा बुंजा दिनै गंसे गारि बायनो हानाय फिसा गारि बायनो हानाय न' फिसा लुनो हानाय थानो हानाय जोंनाव काबिलियत दङ मावना जानो हानाय जोंनो भगबाना गोहो हरदों बेनिखायनो अहंकार बाथ्रा बुंनो गोसो जाया जाय मानसिया नंखाय बाथ्रा बुङो जाय मानसिया नंखाय माबाखौ देखायो बेनि सायाव बुंनो गोसो जायो नाथाय रावबो धोनि मानसि बा बै मानसिनियाव जोङो अहंकार बाथ्रा बुङो आरो बेनि बागै जों सानानो सम गैया बेनिखायनो आं होनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आं दिनैनि दिनाव ना रावजोंबो गिदिङा हारसिं बा आंजों सासेल' मानसि थायो आं मा सानदो सोर मा रायलायदो आं खोनासंनो गोसोआनो जाला मानसिफोरनि रायलायनाय रावखौ आं खोनासंनो गोसो जाला जमा थानानै रायलायनाय रावखौ आं खोनासंनो गोसोआनो जाला समानो गैला आंनाव आरो आं मा सानदो आं मा मावनो नागिरदो आं बेखौबो मा सोरदोबा जिरायनानै खोनासंहोनो गोसो जाला मानो होनबा ओरैबायदि अहंकार मानसिया मोजां जायोब्लाबो जोबोर अहंकार जायो मानसिया गाज्रि जायोबाथ' आरो मानसिखौ बुंनो नांला बेनिखायनो आं बुंनो फंबायमोन आं रोखा बुङो लभ जिबनाव जानाङा नोंगो जानला मोनला थाखा फैसा खांथि धोनि जानायफोरखौथ' माबा मोनसे बुं माबा मोनसे खालाम बेखौबो हाया नाथाय रावबो जेबो खालामि मानसिखौबा मानसिया अहंकार जायो अहंकार मालाबाबो जाना थगायनाङा लब जानाङा नोंखौ भगबाना नायफिनगोन ना फंबाय बिनानावमोन नों जेब्ला 1 बिगा हायाव मटर फोगोन ना नों बै मटराव नों बै बेसर फोगोन ना आलु गायगोन ना 1 बिगा बै समाव नोंनो भगबाना होयोब्ला बोथोराबो ओरैबायदि मोजां जागोन नों खेथियाव दैबो सारनांनाय नङा आलुआव नोंनि आलुआ बेमार जानाबो थैनाय नङा आरो बै आलुआ नों जा समाव फानगोन ना जोबोर दामबो जानो हागोन नों बिगासे आलुजोंबो नों मानसि जानो हागौ नोंनो भगबाना होयोब्ला नोंनो जेब्ला भगबाना होगोन ना फंबाय बिनानावमोन नोंनो बिगासे आलु गायनानैबो नोङो मानसि जानो हागौ बिगासे आलुआवबो नोङो जाखिनि फैसा मोननांगौ बेनि बारा मोनगोन भगबाना नोंनो जेब्ला होगोन बेनिखायनो फंबाय बिनानावमोन
अहंकार मालायखौ मालाबाबो अहंकार सान मालायखौ नोङो अहंकार साननानै नों नोंनि गोसोखौ मालाबाबो गाज्रि खालामना लानाङा मोजां सान मोजां खामानि माव लाइफआव साक्सेस जागोन नाथाय अहंकार सानोबा नोङो मालाबाबो लाइफआव साक्सेस जानाय नङा नों उनावनो थालांबाय थागोन आं होनखादो गेरेन्टि होनना बुंनो हायो जेसेबां नों गुबुनखौ अहंकार खालामनो सानगोन अहंकार सानगोन नोङो एसेबांनो नों फावसायनानै थालांगोन बै मानसिनि जों दिनै अहंकार सानजा गुबुनजों अहंकार खालामजा दिनै जों साक्सेस जानाय मानसि जों गावनि खिनियाव जों थांना थानो हानायनि थाखाय जों दा गावनि आथिङाव गसंनो हानाय जोंनो भगबाना गोहो होदो जों गुबुनखौ अहंकार साना जाय मानसिया जोंनि जेबो गोरोन्थि मावाखै जाय मानसिया जोंनि जेबो भुल मावाखै जों बे मानसिखौ मालाबाबो बे मानसिनि जों बाथ्राबो रायलाया बे मानसिनि जों अहंकारबो जाया लभ आरो अहंकार जानानै फंबाय बिनानावमोन खामानि माव लाइफआव साक्सेस जागोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द